थांनानै थायो माबायदि जानानै थायो फरायसाफोर नोगोराव टाउनाव बिथांमोना मा जानानै थांनानै थायो मा लोंनानै थांनानै थायो बहा उन्दुयो बिथांमोना ट्रेन साइथिंआव उन्दुनो गोनां जायो न' गैया मालायनि खामसालियाव उन्दुनो गोनां जायो न' गैया गारि लाखिनानै दोननायनि सिङाव हाबनानै उन्दुनो गोनां जायो न' गैया दैया माखौ लोंनो गोनां जायो सोरनिबा वाशरुमनिफ्राय सोरनिबा टयलेटनिफ्राय बा सोरनिबा केसेर बारिनिफ्राय बोहैबोनाय दैखौ लोंनानै थानो गोनां जादों आरो दावबायारिफोरा जाखांनानै जाखोन्दाखौ डास्टबिनाव गारो डास्टबिनाव गारनायखौ जोंनियाव मा सैमा अमाफोरा नागिरनानै जागोन ना जाया दे दिल्ली मुम्बाइफोराव बिबायारिफोरा मा खालामनो गोनां जायो रां रुफाबो गैयाखाय बिबायबाबो मोनाखाय डास्टबिनाव सोर मा गारलाङो बेखौ नोजोर होबाय थानानै सैमाफोर बायदि बिथांमोना आदार बुथुमनानै जानानै गावखौ फोथांनो गोनां जायो बे बाथ्राखौ नुबाय दा सिनेमायाव ओरैनो दिन्थियाखै बेखौ पिक्चाराव ओरैनो दिन्थियाखै बियो थार दा बेखायनो दिनैनि मुगाया जौगाबाय थादों जोंनि जायगा नोंसिनि जायगायाबो जौगागोन सानसे आरो बै जौगानाय जायगायाव नोङो गावखौ राफोदै नोङो फोथांनांगौब्ला लेखा गोरों जानांगोन जेरैखि जाया मोनफ्रोमबो बादायनायाव देरहासार जानांगोन आरो बेखौ जोंनो जाफुंहोगोन होनोब्ला सोलोंथाइयासो जोंखौ मदद खालामगोन सोलोंथाइयासो मदद खालामगोन दा बेखायनो फरायसाफ्रा दिनै जेखि थाखोआव जेखि क्लासाव फराया मानो बै क्लासाव गोसो होनानै सानफ्रोमबो फरायसालियाव थांनांगोन क्लासनि खामानिखौ सानफ्रोमबो मावनांगोन फोरोंगिरिफोरखौ मानिनांगोन आरो जाय फरायसा सानफ्रोमबो क्लासाव थाङो स्कुलाव थाङो सानफ्रोमबो होमवर्क खालामो सानफ्रोमबो फोरोंगिरिफोरनि खोथाखौ लायो सानफ्रोमबो गोबाव फरायाब्लाबो सानफ्रोमबो एसेब्लाबो गासैबो आयदाफोरखौ फरायो बैबायदि फरायसाया माब्लाबाबो फेल जाया स्कुलाव रेगुलार थांबाय थाग्रा फरायसाया माब्लाबाबो फेल जाया बोसोरसेबो लस जाया दा बे बाथ्राफोरखौ जोंनि फरायसाफ्रा मिथिनांगोन दा गावनि महरखौ जोंनि न'खरखौ सोलायहोनो थाखाय जोंबो बे सोलोंथाइनि गोहोखौ बाहायनांगोन नोंनि न'खरनि महरा माबायदि नोंनि न'खरनि महरा दिनै मा होनदों टयलेट गैया दिनै मोजां दै मोनलोङा दिनै मोजां इन्जुर गोनां न'आव नोङो गैया दिनै मा होनदों अखा सेरनाय नोङो न'आव उन्दुनो गोनां जायो दिनै मोजां जानाय आदार मोनजाया गोजां बोथोराव मोजां गुदुं सि मोनाखै लोमजायोबा नोङो डक्टरनाव थांनो हाया बिमा बिफाया लांनो हाया सोरबाया साइकेलजों फैयो नोंहा साइकेलबो गैया बियो जाहैबाय जोंनि न'खरनि अबस्था बिमाया खामलासो मावो बिफाया सोरनियावबा माने दाहोनासो थायो बिमाया हाग्रायाव मैगंसो बायनानै माने खानानै फाननानै थाइसे थाइनै खामायो जोंनि न'खरनि हालोदा महरा बेबायदि नंगौना नङा दे दा बेबायदि न'खरनि हालोद आरो महरखौ सोलायहोनो हागोनबा अनलि सोलोंथाइनि गेजेरजों हागोन एजुकेशननि गेजेरजों हागोन दा बेखायनो जोंनि फरायसाफोरा सोलोंथाइ लानायखौ माब्लाबाबो खम खालामनो नाङा जोङो आंहा बर' मिडियामावसो फरायो आंना बिफायाबो गोरिब आंहा बिफाबो गैया आंहा रावबो गैया मालायनि न'आवसो थायो आं रोंनाय नङा होनदां बेबायदि जोंनि फरायसाफोरनियाव मालाबा गिखांनाय थायो फरायसाफोर बिदिखौ माब्लाबाबो दासान नोंनि गोसोआ नोंनि बोलोब्ला नोंनि गोसोआव जुदि बोलो दङब्ला बेफोर नोंनि थाखाय जेंना जानाय नङा बेवहाय आङो सासे फरायसुलिनि एग्जाम्पल होनि बिदिन्थि होनि सासे स्टुडेन्ट्सखौ आङो नोंथांमोननो फोरमायनो लुबैदों करिश्मा गयारी नामखौ खोनाबाय नामा करिश्मा गयारी इउटुबाव फेसबुकाव नायोबा मोनगोन 2016आव बियो क्लास 9आव फरायोमोन मसलपुर इउएन एकाडेमि बाक्सा जिल्लानि क्लास 9आव फरायबाय थानाय समाव करिश्मा गयारीया इउएन एकाडेमि हस्टेलाव थायोमोन दुखुनांथावै हस्टेलावनो कारेन्टजों बोजादों कारेन्टजों बोजानानै आगदा आखाइ जे आखाइजों लिरोमोन बे आखाइया खामथाबजोबदों आरो जिएनआरसि हस्पिटालाव गोबां दोनसेयावबो करिश्मा गयारीनि बे आगदा आखाइखौ मोनफिनाखै आगदा आखाइखौ थबस्र' दानस'नानै गारनांदों बेवहाय प्लास्टिकनि राबारनिसो दाला आखाइ लागायनानै दङ करिश्मा गयारीया बिराद गाबदों बिराद दुखु मोनदों आङो लेखा गोरों जानो गोसोमोन आङो बे आगदा आखाइजोंनो लिरोमोन आङो दा मा जाबावनांगौ बिमा बिफायाबो बिराद दुखु मोनदों फोरोंगिरिफ्राबो बिराद दुखु मोनदों
नाथाय GNRC हस्पिटालाव थाबाय थानाय समावनो करिश्मा गयारिया थांखि लाबाय आं आगदा आखाइ गैयामालाय मा जानो आं नैबे आखि आखाइजोंहाय आङो लिरनो नाजागोन बेबायदिनो हस्पिटालनिफ्राय गनानै क्लास 9आव फैफिनबाय थाखो माने बियो खालामजेनफिनबाय ए लिरजेनबाय 1 लिरजेनबाय अ आ लिरजेनबाय बियो फर्स्ट डे हायाखै बियो सेकेन्ड डे हायाखै बियो फर्स्ट उइकआव हायाखै सेकेन्ड उइकनिफ्राय बियो हाबाय नेक्स्ट मान्थआव बियो हासिनबाय थार्ड मान्थआव बियो हासिनबाय फोर्थ मान्थआव बियो हासिनबाय क्लास 10आव बियो पास जानानै मोनहैबाय आरो बियो क्लास 10आव मेट्रिकखौ माने मोजाङै उथ्रिसारनो थाखाय मोजां फरायनानै बियो क्लास 10 मेट्रिक आनजादाव बियो 72% लानानै करिश्मा गयारिया मेट्रिक आनजादखौ पास खालामदों करिश्मा गयारिया आरो बोसोरनैनि उनाव हायार सेकेन्डारि एग्जाम बेखौ बियो आर्ट्सआव माने होबाय हायार सेकेन्डारि एग्जामाव बियो 73% लानानै पास जाबाय आरो थांनाय बोसोराव बियो डिग्री इकनमिक्स मेजराव मुसलपुर कलेजनिफ्राय इकनमिक्स मेजर लानानै बियो पास खालामबाय दा बिथाङा गुवाहाटी इउनिभार्सिटिनि इकनमिक्स मेजर लानानै इकनमिक्सआव बियो मास्टार्स खालामबाय दा माने MA फरायबाय जाय फरायसुलिखौ दाखालि जोंनि एबसुनि सोलोंथाइ नेहाथारि बिथाङा लोगो हमनानै फैदों आङो गोबां बोसोरनि सिगांनिफ्रायनो करिश्मा गयारिनि बे जिउ जारिमिनखौ फरायसाफोरनो खिन्थाबोदों दिनै बेखायनो नोंथांमोननि सिगाङावबो खिन्थादों जे करिश्मा गयारिया आखाइ दङमोन बेजों लिरोमोन बे गोमाखांनायनि उनाव जे आखाइ दङ बेजों बियो लिरनो स्टार्ट खालामनानै बियो दिनै इउनिभार्सिटि फरायबाय दिनै जोंनि फरायसाफोरनियाव आखाइ दं बे आखाइजों लिरगासिनो दङ बे आखाइया इसोरनि अननायाव गोमायाखै खालिबोल' नोंनो दिनै मा नांगौ जोंनि फरायसाफोरनो गोसोनि बोलो नांगौ येस आइ केन डु आं मावनो हायो आं मोजां नाम्बार लानो हायो आं गेदेर मानसि जानो हायो बेबायदि मोनसे गोसोनिल' बोलो नांगौ नङाब्ला दाथ' बिराद गोजां बोथोर गोजांनायाबो नोंखौ सिगिगोन दासिखारथ' होनगोन उन्दुबाव 8टासिम उन्दुबाव 9टासिम उन्दुबाव 10टासिम होनगोन आं नादे गोजांनाया गोसोनि बोला गैयाबा बिदि होनगोन जेब्ला गोसोनि बोलो दङ जेब्ला नोंहा सिमां दङ थांखि दङ आं डक्टर जागोन इन्जिनियार जागोन आं एसएस अफिसार जागोन आं प्रफेसर जागोन आं साइन्टिस्ट जागोन आं फोरोंगिरि जागोन अब्ला मा गोजांनाय मा गोलोमनाय बेलाय गोजांनायखौबो थाल मोननाय नङा गोलोमनायखौबो थाल मोननाय नङा थाम्फै अरनायखौबो थाल मोननाय नङा थाम्फै अरबाय आं फरायला होनगोन ना होना दे गोलोमबाय आं फरायला होनो फांखा गैया आं फरायला होनो हाबा दं आं फरायला होनो हाबानि खोथायाव आरो फैबावसैलायनाय हाबा दं आं फरायला मनज स्वर्गियारिखौ खोनाबायना IPS अफिसार मनज स्वर्गियारिया IPS अफिसार जाबाय दायो बियो SP जाबाय जेब्ला बियो क्लास 10आव फरायो गावसिनि गामियाव हाबा जादोंमोननो बिमाखौ बुंनानै दोनदों आयै दायै हिन्जाव गोदानखौ लाबोयोबा आंनोबो खिन्था आं लामायाव ओंखारनानै हिन्जाव गोदानखौ नायहरगोन माने लामाया मनजमोननि न' गुदिजों थाङो दे जागोन दे होननानै बुंबाय मनजनि बिमाया मोना 6टा 7टा बेबायदि समाव दाना हिन्जाव गोदानखौ लाबोबाय हिन्जाव गोदान लाबोबा माबायदि रंजायो माबायदि मोसायो मा दामो आजिखालिथ' बमा बिफ्रु होबावो हिन्जाव गोदान लाबोबा बेबायदि लानानै थांदों लानानै थांखांबाय 7टा 8टासोआव दाना मनजआ बिमानाव सोंबाय आइ आं दहाय होननाया हिन्जाव गोदाना माला सफैयो माला फैयो बबेसो मोनखोनो हगारदोंना हगाराखै बिमाया आसुरित मोनबाय हाब बहा दङमोन नोंलाय हिन्जाव गोदानखौथ' दहायनो लानो थांबाय एथबां रंजादों एथबां बाजादों मालाय नों खोनायाखै नामा ओहो आं खोनायाखै नों बहा दङमोन बिमाया सोंदों मनजआ जेबो बुङाखसै सिरियै बियो रुमाव हाबलांफिनबाय मनज स्वर्गियारिया बहा दंमोन बियो लेखा फरायदोंमोन टेबोलाव लेखा फरायनानै बियो सोर रंजादों सोर बाजादों सोर होसिख्रावदों सोर अन्थाइ खुबैदों बेखौ बियो उदिस मोनाखै बियो थाल मोनाखै मनज स्वर्गियारियाबो बेबायदि लेखा फरायोमोन फरायसाफोर जोंनियाथ' मा समफोर हाबा नालाय नै दिनैनिफ्रायनो गोसोआव बायग्रोजोबो जोंना माने रंजाग्रोजोबो फरायनाया बायजोब्बाय रंजानाया बाहा लाजोब्बाय बेबायदि जागोन ना जायाथो जोंना बिदि जायोना
मेला जागोननो फांसन जागोननो फुजा जागोननो आमुखा जागोननो फेस्टिभेल जागोननो जोंनिया बेबायदि नंगौना नङा आरो बिनि बांसिनै मा सानबावो मिथिबाय नोंसोर सानगोन ना साना दिनैनि फरायसाफ्रा खिन्थु आं सानोमोन दे मिथिबाय गोदो फरायसा समाव बांग्रिं जाबा हामसिगौ स्कुला गोदोलांबा हामसिगौ सानोमोन आं स्कुलाव थांनो गनायनि मिथिबायना स्कुलाव थांनो गनायनि बे स्कुला बांग्रिं जानानै गोदोलांबा हामसिगौ सानोमोन आं ओमफ्राय एग्जामावथ' लिरनो हायाबा हरताल जाबा हामसिगौ सानोमोन हरताल फरिखा जायिनि बिदि सानोमोन गोदो बिदि सानोमोन दानि फरायसाफ्राथ' बिदि सानला नोंसोर बिदि सानो नामा दानि फरायसाफ्रा बिदि सानला आरो साननो नांला खिन्थु जोङो दाखालि बिराद लोगो मोनदोंलाय कर'ना जाबा कर'नाया मानो जोबखो स्कुल बन्द मोनबावगौमोन ना बेबायदि जों बिराद लोगो मोनदों फरायसाफोर आरो कर'नाया फरायसाफोरनि थाखाय बोर जादों माबायदि बोर मबाइल मोनजोबाखै फरायसाफ्रा अनलाइन क्लास मोनदों ना मोनाखै दे जोंहा एबसु स्कुलाव थाङै थाङै कलेजाव थाङै थाङै मबाइल लानो नाङा मबाइल होनो नाङा होनो दाना कर'ना बेरामा थलटप मबाइला फैबाय मोनदों ना मोनाखै दे दा जेन'क दिनै मबाइलखौ आखायाव मोनबाय दिनै बेखौ मोजां खामानियाव बाहायनांसिगोन नंगौना नङा दे लेखायाव नोङो बाहायनांसिगोन फरायनायाव नोङो बाहायनांसिगोन गेम गेलेनायाव बाहाया बेखौ मा होनदों रायलायनायावल' बाहाया बेखौ सिनेमा नायनायावल' बाहाया बेखौ मा होनदों नांगौ एन्सार दिहुननो थाखाय बुजियैखौ गुगोलाव नागिरनानै दिहुननो थाखाय आरो बुजियैखौ दिनै मा होनदों AI होनबा मिथियो नोंसोरो AI खोनाफेरबाय आर्टिफिशियेल इन्टेलिजेन्स दिनै गुगोलाव नोङो सार्च खालामबा व्हाट इज माने मा होनदों प्लेनेटरियाम बा व्हाट इज माने मुन होननानै नागिरोबा नों एन्सारा फैयो AI चार्टआव मा फैयो मिथिगौ ना AI चार्ट दङ मोनसे एप्स बेवहाय नों जुदि इनस्टल खालामनानै लायोबा मबाइलाव बेवहाय नोङो व्हाट इज इक'नमिक्स होनना होबाय नोङो बिनि एन्सारा बेसेबां वार्डनि जानांगौ बियो लगालग फैयो दिनैनि टेक्न'लजि दा नै बेफोरबायदि टेक्न'लजिखौ बेबहार खालामनानै बा दिनै मोजां सिन्थाखौ लानानै जोंनि फरायसाफ्रा आवगायलांनांगोन जोंबायदि दाजाथारसै जे दैबाना जाबा हामगौ बांग्रिं जाबा हामगौ स्कुलाव थांनो गनायनि दिनैनि फरायसाफ्रा बेबायदि साननांगौबा खिन्थु दिनैनि मुगाया दिनै बिराद माने कम्पिटिसन साख्रियाव थिसननायनि राहायाबो सोलायबाय आबाद खालामनायनि टेकनिकआबो सोलायबाय बिजनेसआबो दिनै सोलायबाय बिजनेसआ दिनै माबायदि सोलायदों गय दखाननोबो दिनै फैसाखौ मबाइलजों होनो हायो बारक'डजों होनो हागोन ना हाया दे आलु बेफारि बे आलु दखानदारनोबो मा होनो हायो फिथा दखानदारनोबो दिनै फैसाखौ नोङो मा होनो हायो मबाइलजों नोङो पेमेन्ट खालामनो हायो दिनैनि जुगा बेबायदि नंगौना नङा दे आरो दिनैनि आबादारिफोरा मा दिनै फरायसाफोर आबाद खालामनो आबादारि जानो लेखा रोंनाङा सानोमोन जों नाथाय दिनैनि मुगायाव आबादारि जानो थाखाय लेखा रोंनांगौ हायाबो बेराम जायो हाया गोखा जायो गोदै जायो गोबाब जायो आइमोना मादैमोना बुङोमोन बेवहाय गोदो 15 मन जायोमोन दा 5 मनल' जायो खोलि जुग जाबाय नालाय होनना बुङो खोलि जुग होननानै होनगोना होना दे नाथाय बे खोलि जुग जोंनि आयंआ बुंदों आरो लेखा गोरों दिनैनि आबादारिया बेखौनो मा खोलि जुग आं नायनायनि बे हाखौ आङो टेस्ट खालामनि थफ्लासे लानानै थांबाय बै हस्पिटालाव बेरामिखौ थै बख'नानै टेस्ट खालामनाय बायदि बे हाखौ दाना हानि माने लेबरेटरियाव बेराम नायहैबाय जे बे हाया मा जादों गोबाब जादों गोदै जादों गोखा जादों हाया बेराम जादों बेराम फाहामनायनि बेवहाय हासार होफैबाय मुलि होफैबाय नेक्स्ट बोसोरनिफ्राय आबाद खालामबाय जे बेवहाय 15 मननि जायगायाव 30 मन दिनैनि लाइमोन आबादारिफ्रा बेबायदि आबाद खालामो आरो ओरैबायदिसिम खालामबावो दिनैनि आबादारिफ्रा नैबे हाया गासिबोनि आबादनि थाखाय नङा बेखौ जों मिथियामोन नैबे हाया बबे आबादनि थाखाय साबसिन जायो बेखौ दिनै टेस्ट खालामो एग्रिकालचार डिपार्टमेन्टआ बियो गयनि थाखाय मोजां बियो आलुनि थाखाय मोजां बियो साहा आबादनि थाखाय मोजां बियो बेसरनि थाखाय मोजां जानाय नङा बियो औवानि थाखाय मोजां जानाय नङा बियो गुबुन माबा मोनसेनि थाखाय जानाय नङा बेवहाय साहा गायबा साबसिन जागोन नै बेबायदि आबादनि इन्जिनियारफ्रा बेबायदि साजेस्ट खालामो आबादारिफोरखौ दा दिनैनि मुगाया बेबायदि आरो दिनै फरायसाफोर दिनै आबादारिफोरनि बा आबाद बिफाननिबो दिनै कलेज दङ स्कुल दङ इउनिभारसिटि दङ दिनै एग्रिकालचार इन्जिनियार होनना बुंदों दिनै मेकानिकेल इन्जिनियार दङ दिनै माने मा होनदों अट'मबाइल इन्जिनियार दङ दिनै कम्पिउटार इन्जिनियार दङ दिनै मा होनदों स्पेस साइन्टिस्ट दङ जों बेखौ मिथियो
दिनै एग्रिकालचार इन्जिनियार दङ आरो बेखौ एग्रिकालचार कलेजाव फरायो एग्रिकालचार इउनिभारसिटियाव फरायो फरायसाफोर दा बेखायनो जोंनि फरायसाफोरा साखाफारा जानांगोन दिनैनिफ्रायनो आङो दहाय बुंखाबाय जे जोंनो गोसोनि बोलो नांगोन गोसोनि बोलो गैयाब्ला गावनि सायखङानो मा जायो भुत जायो लामायाव थांबाय थायोबा मोनाबिलियाव औवा बिलाइ सिरिनायाबो भुत जागोन नंगौना नङा दे एन्जर बारजुमनायाबो भुत जागोन नोंनि थाखाय गोसोनि बोलो गैयाब्ला दा बेखायनो फरायसाफ्रा बेखिनि बाथ्राखौ गोसोआव लानांगोन आरो जोंनि बिमा बिफा नोंथांमोनाबो जोंनि फरायसाफ्रा दिनै फरायनो गोसो आरो नोंथांमोनाबो दिनै मा होनदों फरायसाफोरनि गोसोखौ जाफुंनो थाखाय दिनै बेवहाय दङ आरो फरायसाफोरखौ आङो लास्ट मोनसे रिक्वेस्ट खालामबावनो लुबैदों जे बिमा बिफाखौ माब्लाबाबो गाबहोनो नाङा बिमा बिफाखौ माब्लाबाबो नोङो मोदै गहोनो नाङा माब्लाबाबो नोङो दुखु होनो नाङा डक्टर एपिजे आब्दुल कालामा बुंदों जाय गथ'आ जाय फरायसाया बिमा बिफाखौ मोदै गहोयो गाबहोयो दुखु होयो पाप खालामनाय जायो पाप खालामनाय जायो मिथिना पापखौ पाप खालामनाय जायोनो दा बिमा बिफाया माला मिनियो माला गाबो नोङो मेट्रिकखौ फेल जाबाय गाबगोन ना मिनिगोन नोङो सिखाव खावना बुजाबाय गाबगोन ना मिनिगोन हा नोङो ड्राग्स फाग्ला जाबाय गाबगोन ना मिनिगोन नोङो उन्दै बैसोआव हाबा जाबाय गाबगोन ना मिनिगोन गामियाव नोङो पुलिसजों नोङो गाज्रि आखलनि थाखाय लांजाबाय गाबगोन ना मिनिगोन बेबायदि खालामबाथाय पाप खामानि मावनाय जाबाय बियो आं बुंनाय बाथ्रा नङा डक्टर एपिजे आब्दुल कालाम भारतनि बारग' हादोरगिरि बिथाङासो बुंनाय दा बेखायनो बिमा बिफाखौ मिनिहोनांगोन माबजों मिनिहोनो जाफुंनायजों मेट्रिकखौ फार्स्ट डिभिजन जादों बयबो बिराद मोजां गथ' होनना बुंदों बिराद मोजां मोनगोन बिराद मोजां मोनगोन उमुगा आखला मोजां उमुगा बिराद मोजां आहा फिसालाखौ दिनै बरायदों हनै एबसुफोरा साहित्य सभाया बिदिबा बिराद मोजां मोनगोन फरायसाफोर दा बेखायनो दिनैनि नोंसिनि फरायसालियाव फैनो मोननांगौनि थाखाय बिमा बिफाया बिराद खस्थ' खालामदों साफ्रोमबोनि बिमा बिफाया फोरोंगिरि साख्रि मावा साफ्रोमबोनि बिमा बिफाया मा होनदों मिलिटारि साख्रि मावा साफ्रोमबो साहा बागान गैया साफ्रोमबो गय बागान गैया साफ्रोमबो बिजनेस गैया साफ्रोमबो साख्रि गैया दं नामा गोबांनि बिमा बिफाया साहा बागानाव साहा खानायनि हाजिरा मावहैयो दैयाव ना नागिरना फवासे फवानै फानो सोरनिबा दखानाव साहा काप सुयो सोरनिबा बिमा बिफाया अमा दाननानै फानो सोरनिबा बिमा बिफाया सोरनियावबा हाजिरा खालामो सानसेयाव बेसेबां मोनो 300 सानसेयाव बेसेबां मोनो 200 सानसेयाव बेसेबां मोनो 400 बिदिल'सो मोनो न'खराव बेसेबां मानसि दङ साब्रै साबा फुंनि आरो मोनानि जानांगौ बेबायदि नंगौना नङा दे दा बे खस्थ' खालामग्रा बिमा बिफाया हाजिरा मावनानै मोननाय 300 थाखाखौ फरायसाफोर अनजाथाव फरायसाफोर मालाबा बुंफेरदों नामा नोंसोरखौ आं लोमजानाया मास मोनसे जाबाय आं थानो हाथारला उदै सानायाबो दिनैनि ओंखामखौ फुंनिखौबो मोनानिखौबो दाजासै 300 थाखाजों आङो डक्टरनाव थांनानै आङो मुलि बायनानै जानोसै बिमा बिफाया मालाबा नोंसोरखौ बिदि होनफेरदों नामा होनफेराखै अब्ला नायदो नोंनि थाखाय बिमा बिफाया लोमजानायखौबो हमथानानै लादों सानायखौबो हमथानानै लादों बेखौनो जों मालाबा बुजिला नालाय बेखायनो जों मबाइल बिबाय बेखायनो जोङो निसा बेसाद जानो फैसा बिबाय बेखायनो जोङो मा होनदों गोदान गोदान ड्रेस गाननो थाखाय जोङो फैसा बियो आरो मोनाबा सिगियो माबायदि सिगियो एक नम्बराव आं फरायला आं स्कुलाव थांला होनगोन 2 नम्बराव मा होनगोन आं गुवाहाटियाव खारलांसै दिल्लीयाव खारलांसै ओरै खारलांसै नङाबा नै आं खारस'नहैसैसो होनसै हिन्जावसाफोरबा होनगोना होना दे बिदि होनोना आरो सोरबाया मानसै लास्टआव दा मा होनबावो आं थैनोसै होनना बुङो बिदिबो होनगोना होना दे खबरदार दहायनो बुंखाबाय जे आब्दुल कालामा बुंदों जे पाप खामानि मावनो नाङा नोङो स्कुलबो गारनो नाङा बिमा बिफाया होनो हायैनि थाखाय नोङो उन्दै बैसोआवबो हाबाबो जानो नाङा बेंगालर दिल्लीबो खारनो नाङा नोङो थैनोबो गोनां गैया गोसोखौ हमथानायनिसो गोनां दं बावहाय नोंहा गावखौ अननांगोन बिमा बिफाखौ अननांगोन बेबायदि आङो गुरै खावलायबाय आरो बिमा बिफाखौ एसेयै जोथोन लानो थाखाय आङो खावलायदों फरायसाफोरखौ जोथोनखौथ' लाखायो नाथाय गोबाङानो हाजोबाखै दा बेवहायनो बिमा बिफाफोरा दिनै अमा मासेखौ जेरैबायदि जोथोन लायो मोसौ मासेखौ जेरैबायदि जोथोन लायो बेबायदि गावनि गथ'खौ जों जुदि जोथोन लायोब्ला
जोंनि गथ' नोंसिनि गथ'आ मोजां जागोन मा अमा मासे मोसौ मासेनि जोथोनजों रुजुखो सानदों होनदां आं सैथो बाथ्राखौ खिन्थानो मिथिबाय अमा मासेखौ माबायदि जोथोन लायो अमा मासेखौ फियोबा 15,000 मोनो नालाय सिमाङा 15,000 मोनोबा दख'ना बायना होगोन फिसाजोनि आथिमंगल खुंना होगोन नङाबा फिसालानो साइकेल बायना होगोन सिमाङा बे अमा जोलै बायनो थांबाय मादैया फिसा अमाखौ बायनानै लाबोबाय लाबोनायाव बानानै लाबोबाय बानाय समाव खिबाय हासुबाय मालाबाबो मोनामनाय खिन्थाफेराखै आइयाबो आबैयाबो मादैयाबो अमा फिसा हासुनाया मोनामबाय होननानै खिन्थाफेरदों नामा खिन्थाफेराखै मालाबाबो न'आव लानानै फैबाय न'आव लानानै फैयोबा दाना फेदेरनो थाखाय टाइम मथे आदार होयो आरो थिमा नायना होबावो थिमा बे अमानाव माने बिराद जोथोन लागोन खुरना होबावो खुरनानै थांखिया जाहैबाय बोसोरसे फिनानै 15-20 मोननायनि नंगौना नङा दे आरो दाना मोसौ मासेखौलाय माबायदि जोथोन लायो फुङाव गलिनिफ्राय बियो लानानै गांसो गोनांसिन जायगा नागिरना खागोना खाया दे आरो सानसुआव दै गांबाय नामा जेराव खादों बेवहाय गांसोआ जाजोब्बाय गोदान जायगा नांगोन दाना दोस्लायहैबावबाय आरो मोनाबिलियाव बियो न' लानो रोंनाय नङा मोसौआ सिखावफ्रा लांलाबायनो हागौ दाथ' बलेर'जोंसो खावोनो मोसौखौ सिखावफ्रा स्करपिय'जोंसो खावो जाहैदों इन'भाजोंसो बे मोसौखौ दाना बिगोमाया मा खालामो दुब्लिनिफ्राय बारिनिफ्राय लानानै लायो आरामसे गलियाव दाना खाफैबाय दोनफैया होनबा बे मोसौजों हालेवो बे मोसौजोंनिफ्राय गाइखेर मोनो बे मोसौनिफ्राय आरो मोसौआ बारायगोन सिमाङा बेबायदि बेनो न'खरनि माने इनकाम सिमाङा बेबायदि दानिया फैदोलाय गावनि गथ'खौ गामिनि एलपि स्कुलाव हगारदोंलायनो गावनि गथ'खौ स्कुलाव थांनांगौनि थाखाय फोजानांगौ गावनि स्कुलखौ माने खाथियाव माने गथ'खौ दोनलांनो थाखाय दोनलाङा फोजायाबो जोङो लायाबो जोङो मोनायाव मोनाबिलियाव न'आव हाबदोंना हाबाखै जों बेखौबो उदिस लाया नंगौना नङा आरो बिनि बांसिनै जोंना उल्थाबावसो जे सोरांबा दा सिखारसै होनगोन लेखाखौ दा फरायसै होनगोन स्कुलाव दा थांसै होनगोन बेबायदि नंगौना नङा दे दा बेफोरबायदि जोंनिया जायो दा बेखायनो जोंनि फरायसाफोरनियाव जों आबाद खालामनांगोन सोलोंथाइनि आबाद खालामनांगोन दिनैनि क्लास 10 नि फरायसाफोर दङना बेवहाय क्लास 10 नि देलाय बेसेबां फरायसाफोर क्लास 10 नि दङ अननानै खनसे गसंलाय क्लास 10 नि फरायसाफोरा खनसे गसंलाय क्लास 10 सासेबो गैया नामा क्लास 10 नि फरायसाफोर दं नामा देलाय गासैबो गसंजोबलाय क्लास 10 नि जेराव दं बेयावनो गसं जेबो कुइसन खालामनाय नङा गिनो नाङा दिनैनि क्लास 10 नि फरायसा आरो क्लास 10 नि फरायसानि बिमा बिफाफोर आरो जोंनि मानगोनां रायजो राजा नोंथांमोन दिनैनि क्लास 10 नि फरायसाफोरनो BA पास जानो थाखाय दा क्लास 10 बा बिसोरनो 5.5 बोसोरल' नांसिगौ BA पास जानो ग्रेजुवेट जानो थाखाय हायर सेकेन्डारियाव बोसोरनै डिग्रियाव बोसोरथाम बोसोरबा आरो नोङो दिनै मा होनदों मेट्रिक आनजाद जानो थाखाय 2-3 मास दंबावो 2 मास दंबावो जेनेबा होनबा 5 बोसोरल' दंसै BA पास जानो ग्रेजुवेट जानो थाखाय मोनसे खोथाखौ गोसोआव ला भारतनि आरो आसामनि मुंदांखा आनजाद UPSC आरो APSC बे आनजादखौ मोननो थाखाय ग्रेजुवेटल' जानांगौ आरो बे आनजादखौ उथ्रिसार जायोबा IAS IPS बा ISS APS बेबायदि अफिसार जानो हायो दा बेखायनो दिनैनि फरायसाफ्रा 5 बोसोरखौ मेगन मोसेबनानै फरायनायनि आबाद खालामोब्ला आरो दिनैनि बिमा बिफाफोरा गावनि गथ' क्लास 10 नि फरायसाफोरखौ 5 बोसोर अमा मासेखौ मोसौ मासेखौ जेरैबायदि मोनसे सिमांजों फिदों जोथोन लादों बेबायदि जुदि जोथोन लायोब्ला 5 बोसोरनि उनावनो मोजां फिथाइ फैगासिनो दं आरो क्लास 9 नि फरायसाफोर 6 बोसोरनि उनावनो बेबायदि मोजां जोथोन लायोबा मोजां फिथाइ फैगासिनो दङ आरो दा जायफोर 11 आव फरायनाय 4 बोसोरनि उनावनो ग्रेजुवेट जायफोर 12 आव फरायनाय दिनै 3 बोसोरनि उनावनो बियो ग्रेजुवेट बियो गोसो जानाय आनजादफोरखौ बियो होजोबनो हागोन दा बेखायनो जोंनि फरायसाफ्रा बेखिनि बाथ्राफोरखौ गोसोआव लाबानो जाबाय गोजोन्थों